একদিন চালছে হান্তা শিয়ালচা মাছা মোसा मासा tui थांगापो बसालचा के आंगुर बागान तलाव थांगाय सगैया आंगुर बागान तलाव थांगाय सगैफोरो ब चारसाखाव नुखा आंगुर बाथाय गोबांमा लगाय बागलाय खालायनाय मुक्ता हाके खासिजा ब आबो नुगैनाय माखोनो चाना मोजों जाखा अमले बेलायनो तुइना हनै ब वानसकै ब आ आंगुर बाथायनो चाना हनै वानि बाय थाम बाहर से लेंसोका बाथाय जापान खागै मानलिया आबोनि यागलो हंके ब खागै माया ngै ब वानसका मबा बेलाय किसिं नाब्ला हनै साव वानसकैनाय ब किफुलि थांका आबो नोंका मोसाना रोंया हंके नखला दोसन माने बांला बा हंके हंजागो नाचते ना जानले उठान बेका।